खुलुमबाय बे समावहाय नोंथांमोननो मोनसे फिसा ब्लग शेयार खालामनो आं सानदों संगासिनो दङ जेबो गैया आरोखि सानै लोगोफोर दंगासिनो दं दा किटचेनाव दं आङो संगासिनो खालि नैबावहाय आलु संगासिनो दङ नोंथाङा नायनो हागोन ओमफ्राय बेयाव आङो आलु बेनिफ्राय आं गिहि होदों आरोखि एसे मोजां जायो जायफ्रा जाबाय बिथांमोना मिथिगोन हेल्थनि थाखाय मोजां दै गिहिया जानांगौसो संगासिनो दङ बेबायदि बेनो ब्लगा माखासे लोगोफ्रा आंना स्टाफनिया जायफ्रा आंनि खाथियाव थायो सानैजों ओंखाम जाफैयो बिथांमोनहा जाखांना उन्दुबाय ओमफ्राय दा आलासि बिथांमोन फैगासिनो दङ सानै आरोना दिनैहाय कर्टआव हियारिं दंमोन जों बेंटल ओनसोलावहाय मोनसे माइनर गथ'फोरखौ गाज्रि जिनाहारि खालामनाय मोनसे घटना जानानै थांदों एसे सिगाङाव नोंथांमोना निउसनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ मिथिखादों बेनि हियारिं दंमोन खबरा पजिटिभ जोबोरैनो गोजोननाय मोन्दों बेनि थाखायनो गोजोननाय मोन्दों मोनसे आयेनखौ जों बिसास खालामो बिथांमोना मा बिजिरो बेखौ नायगोन जोङो बिथांमोननि फोरमायनाय बायदिबा दिनै जिल्ला हिसाबै जिल्ला जितु कर्ट बेयावहाय बिसार जाबाय आरो हाइकर्टसिम थांनायनि मोनसे बाथ्रा दङ बे केसाहाय बेसेबां रिजाल्टआ माबायदि जायो बेखौ नेनानै थानि बेखिनियानो आरो लोगोफोर जेब्ला बुस्थुआ जाजोबो बेनि उनाव नोंथांमोना फोरमायगोन जोंनि सायाव नेगेटिभ माखासे सानदोंनो बिथांमोनखौ आं खावलायखानाय नैबे भिडिअनि गेजेरजों नेगेटिभ सानांगौ जेबो बाथ्रा गैया बिथांमोना जायफ्रा उकिल जायफ्रा बे जितु केसजों सोमोन्दो दङ बिथांमोना मोनसे बुस्थुखौ बुजि जायनि खामानि बेखौ मावखागोनखा जोङो जोंनि खामानिखौ मावगोन बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावथों बेवहाय सोरखौबा दाय होनाय ब्लेम होनाय आरो खोथा बुंनाय बे जानो नाङा जोंबो स्ट्रंखा नोंथांमोना मिथिखागौ जोंबो जोंनि इथिक्स आरो जोंनि जार्नालिज्म इथिक्सखौ लानानै जोंबो सोलिखायो हिसाबै जोंखौबो जानला मोनला खोथा बुंनाया गुरुत्वपुर्न नङा आरो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाबा जोंबो आयेननि राहा लानांगोन बेखिनियानो जायखिजाया बेबायदि फिसा इनफरमेसनखौ नोंथांमोननो होबाय जोबोरैनो गोजोननाय मोन्दों थेंक इउ गुड नाइट